खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बागानफारायाव बिपिएफ दोलोनि गाजा गोमजा जयनिं हाबाफारि। सा सानजानि मोनथाम रायजोआव गोबां अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। खारखोमानानै थानाय साइनि इन्सट्राक्टर मृणाल बसुमतारिया पुलिसनि खाथियाव सारेन्डार जाबाय। हाइलाकान्दियाव गंथाम अट'निफ्राय 1320 किल'ग्राम बार्मिस गय सुपारि जब्द खालामदों। बाक्सानि सानै गोख्रों आबादारिया थालिर आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंनो हादों। सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव गोदान फरायसाफोरखौ बरायदों। सेबानि सानै मावफारियाया घुस लानानै भिजिलेन्सनि जेयाव नांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानफारा बिटिसि बियाबनि बागानफारा बाथौ थानसालिनि दब्लां न'आव शुक्रबारखालि बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव 25 नं बागानफारा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोन 13 प्राइमारिनिफ्राय खमैबो इउपिपिएल दोलोनिफ्राय सा 504, जिएसपि दोलोनिफ्राय सा 255, बिजेपि दोलोनिफ्राय सा 108 आरो कंग्रेस दोलोनिफ्राय सा 66 सोद्रोमा आरो मददगिरिफोरखौ बिपिएफ दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोनो। गासै सा 925 सुबुङा गोदान गोरोबहैदों बिपिएफ दोलोआव। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा आरो आथिखाल बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव फैगौ 2024 इं मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ क'क्राझार आरो दरं उदालगुरि बियाबाव हारसिङैनो बिजाथि फसंनानै गेलेगोन आरो मोन्नैबो बियाबाव देरहानाया रोखा होननानै दाबि दैखाङो। आथिखाल बिटिसि खुंथायाव थानाय प्रमद बर'नि सोरखारा 2025 इं मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव देरहानो हानाय नङा आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ थांना थानाय नङा होननानै खौरां बिजोङाव बुंथिनायखौबो नुनो मोनो। लोगोसे बिथाङा प्रमद बर' दैदेननाय सोरखारा बिटिसि ओनसोलाव जौगानायनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंथिनायजों लोगोसे थांनाय 3 बोसोर जाख्ल'नायनिल'सो खामानि मावदों होननानै अजद होनायखौ नुनो मोनो। साख्रिनि थिसनथाइ होनाय बेलायावबो प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा बेकार लाइमोनफोरनो सोरखारि साख्रियाव थिसनथाइ होनो हायाखै होननानैबो अजद लाबोनायखौ नुनो मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन हारिफोरनि सेलफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। फैगौ 7 साननि गेजेराव सा सानजानि मोनथाम रायजो फारियै आसाम, मेघालय आरो नागालेण्डआव जायगा जायगा जोबोद गोख्रों आरो रोजा अखा हागोन होननानै इन्डिया मेट्रलजिकेल डिपार्टमेन्ट एबा बोथोर बिगियान गुवाहाटी मिरुआ सांग्रांथि फोसावदों। गुवाहाटीखौ अरेन्ज एलार्ट फोसावदों आरो गुबुन माखासे जायगायाव गोबां अखाजों लोगोसे बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायबो फैनो हागौ होननानै फोरमायदों बोथोर बिगियान बिफाना। गोबां अखा आरो बारहुंखाबो फैनो हागौ होननानै रायजो राजाखौ सांग्रांथि खालामदों। बेनि अनगायैबो सोनाब बंग आरो सिक्किमावबो गोबां अखा हाबावगोननि इंगित होदों आइएमडि एबा बोथोर बिगियान बिफाना। लखिमपुरनि सालालगाव सायाव फोरोंगिरि एबा इन्सट्राक्टर महरै खामानि मावनाय समाव सोलिफु बोसोर 2023 मे दानाव सोलोंसालिनि सायाव आथोनारि दाय मावनायनि जाहोनाव गेलेमु बिफाना गुवाहाटीनि पल्टन बाजार थानायाव मृणाल बसुमतारिनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। बै समनिफ्रायनो इन्सट्राक्टर मृणाल बसुमतारिया पुलिसनिफ्राय रैखा मोननो थाखाय खारखोमानानै दङमोन। नाथाय बृहस्पतिबारखालि मृणाल बसुमतारिया गावनो पुलिसनि खाथियाव सारेन्डार जादों। पुलिसआ इन्सट्राक्टर मृणाल बसुमतारिनि हेंथायै पक्स' आइननि जोहै केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन। बे समाव मृणाल बसुमतारिखौ जिल्ला बिजिरसालियाव फसंनानै आथिखालाव जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। हाइलाकान्दी जिल्लानि बिलाइपुर ओनसोलाव पुलिसआ सिग्रोमनानै गंथाम अट'निफ्राय गासै 1320 किल'ग्राम बार्मिस सुपारि जब्द खालामनो हादों। अदेबानि ड्राइभारफोरा पुलिस सौहैनायनि सिगांनो खारखोमादों होननानै मिथिहोदों।
हमनानै मोननाय अट'फोरनि रेजिस्ट्रेशन नाम्बारा फारियै AS01BE 115 नाम्बारनिफ्राय 9 बस्ता AS24AC 3395 गारिनिफ्राय बस्तानै AS24AC 2989 गारिनिफ्राय 9 बस्ता होननानै हाइलाकान्दि पुलिसा मिथिहोदों। बिलायपुर थानानि असिया मिथिहोनाय बायदिब्ला बै बार्मि सुपारिफोरखौ बृहस्पतिबारखालि हरनि समावनो हमनो हादोंमोन पुलिसा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय आस्राबारि गामिनि अजित बर'आ थालिर आबाद मावनानै सासे राफोद आबादारि महरै जाफुंसारनो हादों। अजित बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला थालिर आबादाव नांगौ जानाय हासार मुलि दै होनायाव माब्लाबा रांनि जेंना नुजाथियो, अब्लाबो एसे एनै फायखारिनो खम बेसेनाव फानग्रोनो गोनां जायो। 500 रांनि दांसे थालिर फिथाइखौ 250 रां एबा 300 राङावनो फानहरनो गोनां जायो होननानै फोरमायदों। थालिर आबादनि गेजेरजों अजित बर'आ बोसोरथामाव 3,50,000निफ्राय 4 लाखसो मोननो हायो होननानै फोरमायदों। सरकारनि हेफाजाब लायालासिनो गाव हारसिङैनो थालिरनि आबादखौ मावदों अजित बर'आ। थालिर आबादखौ जागायजेनदोंमोन 8 बिगा हायाव, बेनि उनाव मोजां फिथाइ मोननानै गायबावदों 9 बिगा हायाव गासै 17 बिगा थालिर आबाद गायनाय जाबाय होननानै फोरमायदों अजित बर'आ। बेराफारसेथिं जेंग्रेंपारा गामिनि जतिन बसुमतारियाबो 5 बिगानि थालिर आबाद मावनायाव मुखुब जानानै दङ। खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला जतिन बसुमतारिया थालिर आबाद मावनाया 2 बोसोर जाबाय। थालिर बागाननि गेजेर गेजेर गय बिफांबो गायनाय जादों होननानै फोरमायदों जतिन बसुमतारिया। थालिरनि बिफां फुलिखौ आस्राबारि गामिनिफ्रायनो फांसे बिफाङाव 12 राङाव लाबोदोंमोन। गायजेननायनिफ्राय 1 बोसोरावनो थालिरनि फिथाइखौ मोननो हादों होननानै फोरमायदों जतिन बसुमतारिया। बाक्सानि सालबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिखौ शुक्रबारखालि खुंफुंनाय जायो। 2023-2024 बोसोरनि गोदानै फैनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायसालिनि फारसेनिफ्राय सिनायथि फोरबो खुंफुंनायजों लोगोसेनो साबायखर बावनाय जायो। बे मेलाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं तपेश्वर बसुमतारिया खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखिदों दि फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायजेननाय बे हाबाफारियाव मोनाबिलिनि 6 रिंगासिम सोलिबाय थागोन होननानै फोरमायदों। मेलनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरनि सोलोंथाइ बिथिंनि सायाव बेसेन गोनां बिबुंथि लाखिनायजों लोगोसे फरायसाफोरनि गेजेराव गुबुन गुबुन रोंगौथियाव जौगाखांनायनि थाखाय मेथाइ मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन होननानै फोरमायदों। फरायसुला फरायसुलिफोरनि बे हाबाफारियाव आबुङै हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों। गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्सनि जेयाव नांदों सेबा एबा आसाम सेकेन्डारि एडुकेसन बर्डनि सानै मावफारिया। शुक्रबारखालि घुस लानाय समाव अफिस सुपारिनटेन्डेन्ट दिनबन्धु कलिता आरो जुनियर एसिस्टेन्ट सैयद आहमेदखौ भिजिलेन्सनि मोनसे हानजाया एरेस्ट खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खामानि मावनायनि मुङाव पाब्लिकफोरनिफ्राय रां दाबिनाय आरो घुस लानायनि भिडिअ आरो फटकफोरजों लोगोसे फोरमान होनानै बिसोरनि हेंथायै अजद होदोंमोन सासे सुबुङा। केसखौ मोजाङै नायबिजिरनानै सीएम भिजिलेन्सनि मोनसे हानजाया शुक्रबारखालि बिसोर सानैखौबो एरेस्ट खालामदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।